खैना हरलाय बहानिबा समायनाथार सिख्ला थांनाय थांनाय सिख्लाया बहानि सोंना फैनाय थां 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 ए आब'आ अबेनिमोनलाय गबमारिनि गगमारिनि औ हारबो बहानिनो ओइ गगमारिनिनो नंगौ मुंखौ सोंहैनाया थां थां मोनसे खोथा बावबाय नङाना आब'ना मा मुंमोनलाय दुलारि दुलारि मा मुंनो ओइ दुलारिनो दुलारि हाबा जादों जाखो सोंना फैथां है नों दाम जानायसो फाहामदोंलै मा आं जाखो खेबसेयावनो सोंहरनो होबानो जायो ओइ नों बै बोरमानि फिसा जागिनायखौ नायहरनो थिनहरनाय बायदि जादों माथो थां ओइ आब'आ हाबा जाबायना जायाखैमोनलाय जायाखै हाबा जादोंना जायाखैनो ओइ हाबा जायाखैनोलै हाबा जायाखै ओहो आंसो हाबा जागोन ना जाया सोंना फैथां आरो होजायाथ' ओरै जेबो जाया आरो बेयाव मा खालामबाय थादों गुवाहाटियाव सोंना फै दे थांदो आब'आ बहा थायोमोनलाय आं गुवाहाटियावनो थायो कप्तिपारायाव जोंहा आलासि दङ ए आरो बै जों हाबा जागोन ना जाया आयु एसे बोरायजोंनो बोरायजोंलाय मा खोथा दङब्रा हाबा जानायालाय साख्रियावलाना साख्रियावलाबाबो बैसो जाबायनदां जायाखैलै गोरलैथार दाथ' जानला मेनला दा आंबो खोथा होनो हानाय नङा न'आव सोंग्रोनांगोन ए दे होमबालाय दे मा होनखो बिउटि पार्लाराव ट्रेनिं लाबाय दंमोन पार्लार हाबाया खिन्थु जागोन नंगौ बै न'आव थांनो थिनदों जोंनो नङाब्ला जायानो नायनि मा जायो वालेकुम सलाम साले आं रिबारे कुनेसो ओयाने जिरायबाय करो बस बाजानले माती पीरा खाबा जानले माये माइरं बुझ्छना आटा के कय जाना ना ना आटा कय প্লাং মানে একবার যদি গোট চট করি গড়নাটা আলদা উরি বাবা মদমটা আলদা হয় বুঝছিস তো আর ইয়ার আসল টাইটেলটা কি বুঝছি ক্লিং ক্ল মানে প্লাং ক্লিং ক্ল ভাইজান এখন বুঝলাম बेखौ माब्लाबानो मोजां खालामफिनबाय आङो मोजांखौनो खालामा फैसाया आंनाव थायाथ' नोंनावसो ए आं हवाखाय बैयाव थेला बोयै हा बाला अन्थाइ लायना फैनांगौ आंहा मा नों माखौ नायबाय थादों बुरिबाबो थिगैनो दंलै आगै फिसाफ्रानो सिख्लायाव जिरायना दङ मिथियाखै नामा नों लाजिया